खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया गिबि निउस दङ 9 नभेम्बरनिफ्राय 17 नभेम्बरसिम मेघालयनि राजथावनि शिलंआव खुंजानाय नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2022 तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुसुखाता गामिनि थागिबि सम्बार बसुमतारी आरो फुलमती बसुमतारीनि फिसाजो अनसारी बसुमतारीया 40 केजि कमिट फिमेल केटेगरिनि काराटे गेलेनानै ब्रन्ज मेडेल मोननो हादों। आसामनि लन बल गेलेगिरि नयनमणि सयकिया भारतनि गेलेमु आयदानि नैथि बयनिख्रुइबो देरसिन बान्था अर्जुन बान्थानि थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि नयनमणि सयकिया बार्मिंहाम कमनवेल्थ गेम्स 2022 भारतनि लन बल हानजाजों गेलेनानै सनानि मेडेल मोननो हानानै भारतजों लोगोसे रायजोआव गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। रायजोआव फिन जिनाहारि खालामना बुथारनाय जाथाय सोमजिदों। सनितपुर जिल्लानि धेकियाजुलियाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना बुथारदों। धेकियाजुलि आलिसिङा बुकुमारि गामियाव सोमजिदों बे जाथायखौ लानानै गामियाव दुंहाव थासारि सोमजिदों। बुकुमारि गामिनि समसुल हकआ मस्जिदाव नामाज खालामनो थांनानै न'आव फैफिननायनि फिसाजो आलिसिङा बानि निकेतन फरायसालिनि 9 थाखोनि फरायसुलिखौ जिनाहारि खालामना बुथारना दोननाय थासारियाव नुफैयो। बे जाथायखौ खौरां मोननानै पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै गोख्रों संदाननाय खामानिखौ जागायो। AACSUनि आफादगिरिखौ पुलिसा हमदों। मोनद' हारिसाया गावसोरनो एसटिनि मर्यादा होनांगौनि थाखाय 12 घन्टा थामहिनबा दिनै सानसेनि थाखाय आसाम बन्द फोसावदों। फारसेथिं दिनैनि 12 घन्टा आसाम बन्द फोसावनायखौ बोखारफिननो आरो बन्दखौ जाय हेफाजाब होनो लामायाव ओंखारगोन बेखौनो आसाम पुलिसा हमगोन होनना आसाम पुलिसा फोसावो। नाथाय पुलिसनि फोसावनायखौ मानियालासे माखासे जिल्लाफोराव बन्दनि गोहोम गोग्लैयो। गलाघाट, शिबसागर, डिब्रुगड़ जिल्लाफोराव बन्दनि गोहोम गोग्लैयो। बेबादिनो गलाघाटनि राजा लामाफोराव टायार सावनानै बायदि स्ल'गेन होयो। बेबादिनो टायार सावनानै स्ल'गेन होबाय थानाय समावनो AACSUनि आफादगिरि महिन बराजों लोगोसे 7 मावथिफोरखौ पुलिसा हमो। बलिउडनि सुपारस्टार ऋतिक रशनआ गावनि फैनो गोनां एक्शन थ्रिलार फाइटार मुंनि सावथुनखौ शुट खालामनो थाखाय तेजपुराव सान्थ्रिनि थाग्रा थावनियाव डिरेक्टर सिद्धार्थ आनन्दजों मैया फैदों। बे सावथुनाव ऋतिक रशनजों लोगोसे फावखुंग्रि दीपिका पादुकण आरो फावखुंगुर अनिल कापुरखौ नुनो मोनगोन आरो थाबैनो दीपिका पादुकण आरो अनिल कापुराबो आसामाव शुटिंनि थाखाय फैगोन होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसामाव 10 साननि थाखाय फाइटार सावथुनखौ शुटिं खालामनाय जागोन। गाबोन बर' थुनलाइ सान। BTC खुंथाया बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै गाबोन 14 नभेम्बर बुधबार सानखौ ओनसोलारि बन्द फोसावदों। गाबोन गासिबो सोलोंथाइ फसंथान सरखारि आरो सरखारि नङै मावखुलिफोराबो बन्द थागोन BTCआव। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।